थाम्बनेलखौ नायनानै दिनै आंनि भिडिअ'आव फैदों नङा होमबा स' बेनिखायनो आं सानो नोंथाङा दिनै मोजां एक्सपिरियेन्स मोनगोन आरो जुदि बे एक्सपिरियेन्सखौ जुदि नोंनि जिउआव नांगौबा आरो नोंथाङा जुदि लाइमोन बैसोनि जुदि नोङो सेंग्रा बा सिख्लाबा नोंनि थाखाय बे भिडिअ'आ नोंखौ बिराद हेल्पफुल होगोन भिडिअ'खौ नोङो आं बारा गोबाव सम लानाय नङा एटलिस्ट 6 मिनिटसो जागोन बा बिनि गेजेरावनो आङो डिटेल बाथ्राफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों ओंखायनो नोंहा जुदि इन्टारेस्ट दङबा भिडिअ'खौ नायदो आरो इन्टारेस्ट गैयाबा स्किप खालामना थांनो हागोन आरो मानोना मोनसेबो माने खोन्दोखौ नोङो दानस'नानै बा स्किप खालामना थांनो नों मोननाय नङा जुदि नोङो जिउआव बे भिडिअ'आवहाय जुदि नों रोंनो गोसोबा मेन बाथ्राया बेनो जेब्लानाखि गोबां मानसिफ्रा रिलेशनशिपआव थायो नङा होमबा जायखौ जोंना बुङो मोजां मोनलायनाय स' जोंनि मानसिफ्रा मोजां मोनलायनाय थाया बेखौ बुंनो नाङा जोंबोथ' फरायनाय समाव जोंहाबो मोजां मोननाय दंमोन नाथाय आंनि लाइफआव गैया आङो मोजां मोननायजों आं हाबा जानो मोनाखिसै आंनि लाइफआव गैया आं मोजां मोननायजों आं हाबा जानो मोनाखिसै नाथाय आङो दिनै सासे नायनाय हिनजावजों आं हाबा जालांबाय बेखौ आं बिनि आंनि जिउआव सन्थुष्ट नाथाय आङो दिनै नोंसोरजों मोनसे बाथ्रा शेयार खालामनानै फैदों आं थामनेलावबो लिरदों बाथ्राया जाहैबाय मा मोजां मोनलायनाय समाव ओरैबायदि जायो मानसिफ्रा ओंखाम गैयाब्लाबो ओंखाम खब'सेखौनो सानैजों राननानै जालायगोन होनो नङा होमबा जे नों दानागार आं दानागार माने मदद होलायगोन नोंनि खामानिखौ आं मावलायगोन नोंनि मावस'नो हायै खामानिखौ आं मावदना होगोन नोंनि गासिबो खामानियाव आं नोंखौ मदद होगोन आं नोंखौ खस्थ' होआ नङा होमबा नों रसा नांबा आंबो रसा नांफागोन नों गाबबा आंबो गाबफागोन नों दुखु जायोब्ला नङा होमबा आं नोंखौ मदद खालामगोन थ' बेफोरबायदि बाथ्राखौ माने मोजां मोनलायनाय समाव जायो आरो मोजां मोननाय समाव गावनो बुजिया कि अन्थर सिंनिफ्राय माबे साननायजों मा खोथा बुंनो लुगैयो गावनि मोजां मोननायखौ माने माबायदि खोथा बुङोबा गावनि मोजां मोननाया गावखौ मोजां मोनगोन बा साबसिन अनगोन माबायदि राव बुङोबा गावनि मोजां मोननायखौ माने मोजां माने फिल खालामहोनो हासिनगोन बिसासाव लाबोसिननो हागोन स' बेफोरबायदि साननानै जोंनि मानसिफ्रा मोजां मोननाय समाव बेफोर बाथ्राखौ बुङो नाथाय बै बुंनाय ओंखाम खब'सेखौ राननानै जालायनो नागिरनाय दुखु खस्थ'आव समान रुजुनो नागिरलायनाय बै बाथ्राया नाथाय जुलिनि उनाव गोमायो मानो गोमायो जुदि बैसो जायासे हाबा जाबायबा जुलिनि उनावनो गोमाबाय बोसोरसेयाव थाया नङा सोरनिबा लाइफआव सोरनिबा संसाराव बोसोरसेयानो थाया 6 मान्थ 3 मान्थनि उनावनो बियो उनावहाय गावनि जाय हिनजावखौ बियो बा जायनि गार्लफ्रेन्डखौ बा बयफ्रेन्डजों बियो हाबा जालायदोंमोन बै समाव गाव जे मोजां मोननाय समाव मा बाथ्रा बुंलायदोंमोन बै गासैबो बाथ्राखौसो बावगारफिनजोबगोन ओमफ्राय बिसोरनि साननायफ्रा जुदा जागोन उनाव मा जागोन गुबुनखौसो मोजां लानोसै दाना गुबुननि हिनजावखौ सोरबा हौवाया मोजां नुगोन सोरबा हिनजावाबो गुबुननि हौवाखौ मोजां मोनगोन मोजां नुनोसै बे दाना गोसोआ गावनि फिसायजों लासैनो फाराग जालांनोसै बै गुबुननि न'खरजोंसो माने रिजायनो लानोसै उनावहाय न'खराव दावराव दावसि जोनोम जानोसै स' बिनिखायनो आं बुंदों लाइमोन समाव एडलेसेन्ट समाव मोजां मोनलायनायाव सिरियास दाजा गावनि थांखि नों मा जानो नागिरदोंमोन नों डक्टर जानो नागिरदों ना नार्स जानो नागिरदों ना टिचार जानो नागिरदोंमोन बेखौ सिगां होसोगोर जोंनि समाव मा जायोमोन जोंनि समाव आइ आफाया जोंखौ बिदि जेबो एडभाइस होनो रोङामोन मा होयोमोन आइ आफाया खालि जे ओरैबायदि होनोमोन फरायनांगौ लेखा गोरों जानांगौ बेबायदि मोनसे आइडियाखौ शेयार खालामोमोन जे फरायनांगौ आंनि आफाया आंखौ होनना बुङोमोन माने मोजां फरायनांगौ फरायनानै साख्रि लानांगौ नाथाय मा फरायनांगोन जेनेरेल फरायनांगौ ना बबे माने आइसिएफ फरायनांगौ ना साइन्स फरायनांगौ ना कमार्स फरायनांगौ बिनि आइडिया गोदोनि आइ आफाफोरनाव जोंनि जोनोमगिरि आइ आफानाव गैयामोन नाथाय नैबे आथिखालाव जोंनाव जेराव एक्सपिरियेन्स दं गासिबो बिमाफोरा एक्सपिरियेन्स दं मा फरायनांगोन जों मा फरायबा बबे आयदाखौ फरायोबा माने भेकेन्ट पस्टआ बांसिन थागोन माने जब मोननो गोरलैसिन जागोन जों बेखौ दा नायनानैसो जों लेखाखौ फरायनांगौ नोङो आन्दालन फरायनानै जाया बा नों हायार सेकेन्डारि पास जानाय लोगो नों कर्स लानांगौ नोङो जेनेरेल ओरैनो एम ए खालामनानै बिए खालामनानै मा मोनो एम ए खालामनानै मा मोनो बेफोरबायदि जेरै जोङो बड' मिडियामाव जों एभेलेबेल एम ए पास जाबाय बा साख्रि मोनजोबनो स' बे आरोना जों आयदाफोरखौ नायनांगौ ओंखायनो मोजां मोनलायनायखौ द्राफ दोनथ'नानै नोंनि थांखि आरो उद्देश्यखौ सिगां होसोगोन नों डक्टर जानो ना मास्टार जानो ना नार्स जानो नागिरदों ना आर्मि जानो नागिरदों
फौजि जानो नागिरदों बेखौ नों सिगां होसोगोर मोजां मोननायखौ दोनथ' बा नोङो लासैनो लांफाबाय था खिन्थु सिरियास दाला जुदि नोंनि मोजां मोननाया सिख्लाया जुदि नोंखौ गारनानै गुबुनखौ लानो नागिरदों होनबा थांनो हो लेट हिम गो नोंहा बाहाय जेबो साननांगौ गैया मानोना नोंनि बर्डआव बे गैया जानो हागौ जुदि नोंहा बेखौ आं मोनला होननानै जुदि नोङो सिरियासै नों बेखौ हाबा खालामनो नागिरोबा नोंनि लाइफआ बरबाद जाबायना नोंनि थांखिफ्रा बरबाद जाबायना नों मा लानो नागिरदोंमोन बेखौ हाला हाबा जानाय लोगो लोगो नोंहा गोबां खरसानि खोथा फैनोसै गाननाय जोमनायनि रां रुफानि खोथा फैनोसै टेनसन बजाय जानोसै स' बेखौ साननानै नोंहा नोंनि थांखिसिम होसोनो नों गोब्राब जायो ओंखायनो आं दिनै बुंदों जे मोजां मोननाय समाव ओंखाम खब'सेखौ राननानै जानाय होननानै समाय लालायनाय मोजां खोथा बुंलायनाया हाबा जानायनि मास मोनथाम मोनब्रै बोसोरसेनि उनावनो गोमाजोबो उनाव बिसि फिसाय बुलायलायनायसो जायो दाङाबासो जाफिनो ओंखायनो बे सिरियास नङा ओंखायनो आं बुंगोन लाइमोन समाव नोंसोरो फरायनायाव गोसो होगोन अननानै गावनि थांखिखौ जाफुंनो थाखाय मोजां मोननायखौ ओरैनो सिरियास लानानै नों गाब्र'नाय दै सिरियास लानानै नों गाब्र'बाय नों उन्दै बैसोआव हाबा जाबाय नों बेखौ खालामनांखागोन ओंखायनो सिरियास दाला फरायनायाव गोसो होगोन बिमा बिफानि गोसो माने खोथाखौ खोनासंगोन समाजाव गेदेर मानसिफ्रा मा बुङो खोनासंगोन नोंनि साखाथि फाखाथि मानसिफ्रा सोर माबायदि फरायदों बेसेबां नाजाथाबदों मानो जुजिथाबदों गावनि जिउनि थाखाय बेसेबां खस्थ' खालामनांगौ जों बेखौ बुजिनांगौ मालायनि खोथाखौ लानांगौ गावखौनो गोरोंद्राय साननो नाङा नोंहाबो साननो हानाय गोहो दङ मालायनि बुंनाया बबे मोजां बबे गाज्रि नों बेखौ सालिजारि खालामनानै नोंनि गोरबोआव जायगा होनो हानाय गोहोआ नोंनाव दङ ओंखायनो आंनि स्टुडेन्टनिफ्राय आं बेखौ नोंसोरनो एडभाइस होबाय नोंसोर जुदि इन्टारेस्ट होबा आंनि माखासे एडभाइसखौ बासिनानै लादो जिउआव साक्सेस जागोन नङाबा नोंसोर सानसे बुंगोन Btrinfo बै आदाया आंखौ बिदि बुंदोंमोन सानसे बिदि भिडिअ खालामदोंमोन बे आंनि जिउआव जामारबाय नोंगौ आंनि गोसोथोनायाबो ओंखाम खब'सेखौ राननानै जालायगोन दुखु सुखुआव मदद खालामलायगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दिनै गैला हाबानि उनावनो बे दिनै आंखौ सैया खालामबाय आंखौ जोगारबायसो नों बे बाथ्राखौ दिनै बुंफिननांगोन दै बै समाव जुदि नों आंनि खोथाखौ लाया ओंखायनो आं नोंसोरखौ अननानैसो आंनि रिलेसनशिप जानानै एबा आंनि न'खरनि मानसि जानानै बा आंनि बिदा फंबाय साननानै आं नोंसोरखौ दिनै बुंबाय मानोना आङो आंनि एक्सपिरियेन्सखौ नोंसोरजों शेयार खालामदों दे आं एक्सपार्ट नङा आं गावखौ एक्सपार्ट सानना मोनलाया माने आं जिउआव नैबे बैसोसिमाव बेसेबां जेनेबा आङो गुबुननिफ्राय बेसेबां सोलोंदों बेसेबां एक्सपार्ट मोनदों बेखौ आं नोंसोर शेयार खालामदों मानोना आंबो जिउआव बिराद सोलोंगासिनो दङ आं गुबुननिखौ बिराद फल' खालामो गुबुननि संसार जानाय गुबुननि थांना थानाय जिउ खुंनाय माब्रैबा जोंबो बेबायदि खुंनो हायो नामा बेखौ आं जेब्लायबो फल' खालामबाय थायो ओंखायनो आं खुलुमो नोंसोरखौ अननानै गावनि जिउखौ गोदाव सोराव दा खालाम आरो मोजां मोननायनि थाखाय गावनि जिउखौ दा माने सिलिंखार दा खालामनो गावखौ फोजोबनानै दाला दै खबरदार पाप नांगोन दै पाप बिराद गिदिर पाप